बियो फैबाय थानाय समाव बर'फोरा गेरेमसा हारि माने दानायनि थाखाय जे खामानि मावबाय थादों आरो गेरेमसा हारिसिम मोनहैनांगौनि थाखाय आरो आलादा रायजो मोननांगौनि जेनाखि सिमां बियो बयनियावबो दङ आलादा रायजो मोनहैनायनि बियो मोनसे जिहेतु बियो मोनसे स्टेप बिटिआर गोजोन गोरोबथा खालामनाया बेनि थाखायनो बेखौ जोङो मोनसे रंजानायनि जाफुंनायनि बियो मोनसे जोंनि दिन बेखायनो बे हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै हारि नाङैनो जोङो रंजानो थाखाय बेवहाय हेलेब जोङो लाहार फाहार खालामनाय जादों। दिनै जोंहा माने हारियाव मोनसे सिमां दङ माने गेरेमसा हारि दानायनि आरो आलादा रायजोखौ जोङो जेरैखियाबाबो जोङो फैबाय थानाय समाव जोङो दानानै लानांगोन बुहुमाव बर'फोरखौ जोङो गेरेमसा हारि हिसाबै जोङो दाफुंनानै लाथारनांगोन माहारियारि बादखौ जोङो हमथानानै जोङो हारिखौ जोङो गोजौ फारसे लांनांगोन दा बेखायनो मोजां खामानि मावनांगौनि जेनाखि थांखि बिथांखि जोङो बेवहाय मदद होलायनायनि गोनांथि दङ मोजां खामानियाव हेफाजाब होलायनायनि मददथि दङ आरो गाव जेरावखि थाया मानो दिनै बे दिनखौ रंजानायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जे जोंनि हारि दानांगौनि थाखाय खामानि मावलांनो जेन बयबो बोलो फरायो गाबोननि दिना आरो बयनोबो मोनसे इन्सपिरेसन होयो गाबोननि दिना आरोबाव फैबाय थानाय समाव हारिनि थाखाय खामानि मावनो बयखौबो मोनसे साहस होगोन होननानै जोंहा बेबायदि मोनसे फोथायनाय दङ आरो बे बाथ्राखौहाय बयबो खाबु लानो थाखाय आं बोरै खावलायो। नंगौ बाथि बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिनो थाखाय नैबे समाव चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय सिडली कासिकत्रा जौसिन गेजेरारि फरायसालिनि जे गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव साखाफारा जानायखौ बे समाव नुनो मोनदों। नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय 2022 मायथाइनि 27 जानुवारि बे जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथाया फैयै बे समाव 5 बोसोर आबुं जाबाय आरो बे आबुं जानायखौ लोब्बा लाखिनानैनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय नैबे कासिकत्रा नैबे जौसिन गेजेरारि फरायसालिनि लांगोना बे लांगोनायाव बे समाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय बे समाव हाबाफारिया सोलिबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। गोबां रंगिना हाबाफारिजों बे सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि बे हाबाफारिखौ बे समाव खुंफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव साखाफारा जानायखौ नुनो मोनदों। बेवहाय नोजोर होयोब्ला गोबां बिबांनि थामहिनबा बे समाव जौखोन्दो खामानिफोरा बे समाव जाफुंनायनि लामायाव बे समाव नुनो मोनदों। गोबां बेवहाय नैबे बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि बे सागानगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ बे समाव मिथिनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा दङ बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौ बे समाव मिन्थिनो थाखाय आवगायो। नंगौ आं बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु गाबोन बाथि बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथायाव सानसेनि हाबाफारिजों नोंथांमोना फालिनो थाखाय बे समाव हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों। सोर आलासि बाहागो लागोन आरो माबायदि जागोन? दिनै जोङो मोनसे गाबोननि 2025 मायथाइ हाबनाय लोगो लोगो बिटिआर गोजोन गोरोबथा बिनि बैसो 27 जानुवारि सफैनाय लोगो लोगो बियो 5 बोसोराव माने हाबबाय 5 बोसोर जाफैबाय आरो बे गोजोन गोरोबथा सानखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा गाजा गोमजायै चिरां जिल्लानि बे सिडली कासिकत्रा हायार सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों जोङो बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामबाय थादों। दा हाबाफारि बायदियै गाबोन 27 जानुवारि बे फुंबिलिनि गोजोन गोरोबथा सान फालिनायनि गिबि हाबाफारि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा बिरहोगोन आरो बेनि उनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारि जोङो लाखिदों आरो मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनाय हाबाफारि आर'ज गाबनाय हाबाफारि जोङो बेबायदि हाबाफारि जोङो लाखिदों। लोगोसेयै गोजोन आरो खौसेथिनि थाखाय माने फारौ बेलुन बेरहोनाय बेबायदि हाबाफारि जोङो लादों। बेनि उनाव जोङो गोजोन गोरोबथा जे सान जे जोंनि बिटिआर गायसननाय सान बिनिनो मोनसे माने सेलेब्रेसन बेबायदि हाबाफारि लादों जे सेलेब्रेसनाव जोङो केक मोनसे हानायनि हाबाफारि जोङो दिनै बेवहाय लाखिनाय जादों आरो बेनि उनाव जोङो माने गोरोबलायनाय आरो मावफुंनाय आरो अनलायनाय बिनि मोनसे थांखि लानानै जोङो 3 किल'मिटारसो बेबायदि रेलि हाबाफारि जोङो लाखिदों। जे रेलि हाबाफारिखौ जोंनि लक सभानि मानिजाथाव MP जयन्त बसुमतारी बिथाङा फ्लेग अफ खालामनानै होगोन आरो रेलिनि उनाव जोङो गेवलां मोनसे सावरायनाय जोङो लादों। जे गेवलां सावरायनायाव 4,000 डेलिगेट्स माने क'क्राझारनिफ्राय लानानै आपटु माने बिश्वनाथ जिल्ला गहपुरसिम बेवहाय जोंनि रोंगौसाफोर जोंनि सानसुमैफोर बा जोंनि गोरों गोरा बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैगोन आरो बे हाबाफारियाव आलासि महरै गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे समनि
आफादगिरि बिटिआरनि सागानगिरि आथिखालनि बिटिआरनि माने गोदो CM मुस्रि प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो जर'खा आलासि महरै आसामनिनो माने मन्त्रि मानिजाथाव उरखाव ब्रह्म बिथां आरो बिटिआरनिनो डेपुटि CM मुस्रि गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो रायजो सभानि मानिजाथाव MP रोनगोरा नार्जारी बिथांमोना जर'खा आलासि महरै बेवहाय बाहागो लागोन आरो एपइन्टेड स्पिकार हिसाबै आसाम एसेम्ब्लिनिनो मानिजाथाव स्पिकार बिश्वजित दैमारि मानगोनां बिथाङा बाहागो लाफैनो थाखाय बिथाङा जोंनो कनसेन्ट होदों आरो बेबायदिनो गोबांथार माननि आलासि महरै जे जोंनि माहारियारि आफादफोर फारियै बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि हारिमु आफाद आइजो अनसाय आफाद बर' बिमा गौथुम माने हारिमु आफाद बिसा एक्स एनडिएफनि दैदेनगिरि बिथांमोन एक्स बिएलटि वेलफेयार एस'सिएशननि दैदेनगिरि बिथांमोन एक्स भलन्टियार फर्सनि दैदेनगिरि बिथांमोन बेबायदि बाहागो लागोन आरो बर' बिमा गौथुम आरो BPCC बिथांमोननि बाहागो लाफैगोन बिसानिफ्राय बाहागो लाफैगोन प्राइमारि टिचार्स एस'सिएशननि बाहागो लागोन ट्राइबेल संघनि बाहागो लागोन बेवहाय कलेज डिपार्टमेन्ट टिचार्स एस'सिएशन बाहागो लागोन प्रिन्सिपाल काउन्सिल बाहागो लागोन आरो बेबायदि गोबांथार माने दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन मानोना बियो फैबाय थानाय समाव बर'फोरा गेरेमसा हारि माने दानायनि थाखाय जे खामानि मावबाय थादों आरो गेरेमसा हारिसिम मोनहैनांगौनि थाखाय आरो आलादा रायजो मोननांगौनि जेनाखि सिमां बियो बयनियावबो दङ आलादा रायजो मोनहैनायनि बियो मोनसे जिहेथु बियो मोनसे स्टेप बिटिआर गोजोन गोरोबथा खालामनाया बेनि थाखायनो बेखौ जोङो मोनसे रंजानायनि जाफुंनायनि बियो मोनसे जोंनि दिन बेखायनो बे हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै हारिनाङैनो जोङो रंजानो थाखाय बेवहाय हेलेब जोङो लाहार फाहार खालामनाय जादों बेसेबांसो बाहागो लागोन बेवहाय बेवहाय गासै जोंनि दैदेनगिरि आरो डेलिगेट्स अल माने जोङो 4,000 बेवहाय माने बाहागो लानायजों बे हाबाफारिखौ जोङो गाबोन खुंफुंगोन। बेसेबां जौखोन्दो आवगायना दं हाबाफारिया? दासिमाव खामानि आवगायनायनि बाथ्राखौ जों जुदि रायलायोब्ला 90%। दा मोनाबिलि बा हरनि गेजेराव 10%आ कमप्लिट जागोन। गाबोन सोरांनाय लोगो लोगो 6टासोनिफ्राय जोङो बे फिल्डखौ जोङो प्रग्राम खालामनो थाखाय थागथियारि मोनसे माने खालामनो हानाय जों पजिसन बेखौ जोङो दिहुनहैनो हागोन। बाहागो लागिरिफोरखौ मा खावलायगोन? जोङो बाहागो लागिरिफोरखौ जोङो बेखौनो खावलायनो नागिरदों जे दिनै जोंहा माने हारियाव मोनसे सिमां दङ माने गेरेमसा हारि दानायनि आरो आलादा रायजोखौ जोङो जेरैखियाबाबो जोङो फैबाय थानाय समाव जोङो दानानै लानांगोन। बुहुमाव बर'फोरखौ जोङो गेरेमसा हारि हिसाबै जोङो दाफुंनानै लाथारनांगोन। माहारियारि बादखौ जोङो हमथानानै जोङो हारिखौ जोङो गोजौ फारसे लांनांगोन। दा बेखायनो मोजां खामानि मावनांगौनि जेनाखि थांखि बिथांखि जोङो बेवहाय मदद होलायनायनि गोनांथि दङ। मोजां खामानियाव हेफाजाब होलायनायनि मददथि दङ आरो गाव जेरावखि थाया मानो दिनै बे दिनखौ रंजानायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जे जोंनि हारि दानांगौनि थाखाय खामानि मावलांनो जेन बयबो बोलो फरायो। गाबोननि दिना आरो बयनोबो मोनसे इन्सपिरेसन होयो। गाबोननि दिना आरोबाव फैबाय थानाय समाव हारिनि थाखाय खामानि मावनो बयखौबो मोनसे साहस होगोन होननानै जोंहा बेबायदि मोनसे फोथायनाय दङ आरो बे बाथ्राखौहाय बयबो खाबु लानो थाखाय आं गुरै खावलायो। गोजोन्थों। नंगौ बिथाङानो जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां खनिन्द्र बसुमतारी बिथां आरो बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो बे समाव मिथिनो मोनबाय आरो थारैनो मख'नांगोन जे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया जादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथानिनो 5 बोसोराव बे समाव आबुं जाबाय आरो बे 5 बोसोरखौ बे समाव फालिनो थाखाय साखाफारा जानाय हाबाफारि बा थामहिनबा बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा बे समाव बिथांनिफ्राय जों मोनथिनो मोनबाय। थारैनो मख'नांगोन जे बे समाव गोबां बेवहाय आफादफोर बा बर' हारिनि आफादफोर बे आफादफोरा बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ बिथाङा मोनथिहोदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआरनि सागानगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि बिथां आरो आथिखालनि बिटिआर गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। गबिन्द बसुमतारी लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ मोनथिहोदों आरो लोगोसेनो बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि लरेन्स इस्लारिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ बे समाव बिथाङा मोनथिहोदों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव फारि फारि दिन्थिबाय थादों। थारैनो मख'नांगोन आरो बेनि अनगायैबो जों साबना हामना जे बर' हारिनि जे हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय आरो बे समाव मोसानाय बे रिहार्सेला सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। गाबिनि सानाव खोब गाजा गोमजायै चिरां जिल्लायाव 5थि
बाथि बिटिआर गोजोन गोरोबथा सान बे गोजोन गोरोबथा सानखौ फालिनो थाखाय बे समाव साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। मोसानायनि रिहार्सेल बे समाव सोलिबाय दङ। थारैनो मख'नांगोन जे मोजां जे हाबाफारि बे हाबाफारिया गाबोननि सानाव बे समाव जालायगोन आरो बेनि अनगायैबो बिथांमोना फोरमायदों दि बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाजोंनो नोजोर बोनानै बिथांमोना सेलेब्रेसननि मुङाव मोनसे केक हानाय हाबाफारिबो लानायखौ बे समाव मोनथिनो मोन्दों आरो लोगोसेनो बेखौ मख'नांगोन जे गेवलां मेल हाबाफारि बे हाबाफारियाव बर' हारिनि जे बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ फोथांना लाखिनो थाखाय मोनसे सावरायनाय हाबाफारि बे हाबाफारिबो लानाय बाथ्राखौ बे समाव बुंथिनायखौ नुनो मोन्दों। थारैनो मख'नांगोन जे गेरेमसा बर' माहारि दानायाव बे समाव बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायदों बिथां एबसुनि गाहाय नेहाथारि बिथां खनिन्द्र बसुमतारिया। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे समाव कासिकत्रा ओनसोलनि थामहिनबा नैबे कासिकत्रा जौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय नोंथांमोननो फारि फारि बे समाव फोरमायबाय। गोजोन्थों।